सायख'बायमोन आं नोंखौनो जिउनि लोगोरि महरै, नोंबो सायख'बायबा आंखौ नोंनि जिउनि आंगो लोगोरि। फोथायो आं जिउ नोंखौ, फोथाय खेबसेल' खालामनाङा, आंबो नोंखौ फोथाय खेबस' खालामा। बे बाथ्राखौ गोसो गोरबोनिफ्राय बुङो आं। नोंखौ लानानैनो थैस' थांस'सिम संसारखौ जानो सानबाय आं। नोंसो मा सानो गोसोआव? आंथ' गोथौ गोसोजोंनो सानो। नों आरो आं गोजोनै संसारखौ दैदेनलांगोन, नों आरो आंनि जोबथा हांसिम, जिउसिम। जोंनि जिउआथ' दानो दं, गाबोननो गैया जानो हानाय, नाथाय जिउ थासान्दि जों नांज्लायनाय दुखुखौ नेवसिनो नाजानानै मिनि खुसियै थानो सोलोंनांगौ, अब्लासो जिउआ गोजोनै थानो हागोन, गासै मोननो हास्थायनाया जाफुंगोन।